खुलुमबाय गिबियावनो नोंथांमोनखौ बयखौबो चेनेलाव बरायना लाग्रोनाय जाबाय नोंथांमोननि थाखाय दिनै मोनसे गोनांथार भिडिअ लाबोनाय जादों आसा खालामदों नोंथांमोना बे भिडिअखौ बयबो जोबजासिम नायलांगोन होननानै आं नोंथांमोननिसिम बे भिडिअनि गेजेरजों नैबे दंफां गायनायनि 25,000 फैसा मोननो थांगासिनो दं दा बिनि बागैनो आं नोंथांमोननिसिम माखासे गोनांथार आपडेट खोन्थाहरनो सानदों जेनेबा जायफोर नोंथांमोना दाख्लै बावै दंफां गायनायनि 10,000 फैसा मोननो हाबाय दा नोंथांमोना जेब्ला एप्लाइ खालामदोंमोन 10,000 फैसानि थाखाय दा नोंथांमोना सोरबा बुंदोंमोन बोरमा फिसिगोन होननानै सोरबा नोंथांमोना बुंदोंमोन बायदि बेफार फालांगि नोंथांमोना मावगोन होननानै नोंथांमोना सोरबा बुंदोंमोन मोसौ फिसिगोन हांसो बोरमा अमा बायदि बायदि नोंथांमोना माने फालांगि खामानि मावगोन एबा नोंथांमोना बिजनेस मावगोन होननानै नोंथांमोना बिजनेस लेटाराव लिरनानै होदोंमोन 10,000 फैसानि जेब्ला जोंहा एप्लाइ जादोंमोन बै समाव दा बिनिफ्राय नोंथांमोननिसिमथ' आं दाख्लै बावै भिडिअ बानायना खोन्थाहरखादोंमोन जेनेबा फट' साफायफैनाया जाबाय होननानै जेनेबा जायफोर नोंथांमोना बुंदोंमोन आङो अमा फिसिगोन होननानै 10,000 फैसाखौ मोननानै दा नोंथांमोना जेनेबा 10,000 फैसाखौथ' मोननो हाबाय नालाय दा बे अमाखौ नोङो बायगोन ना बायाखै दा बेजों नोंथांमोना फट' लानांदों जेनेबा बायगोन ना बायाखै माने नोंथांमोनाथ' बायखाजोबदों जानांगौ आरो न'आवथ' अमायाथ' नोंथांमोनाव थाखागोनखा जायफोर नोंथांमोना अमा लिरना होदोंमोन बिजनेस लेटाराव जायफोर नोंथांमोना दाउ होनदोंमोन दाउआथ' थाखागोनखा मोसौ होननो जायफोर नोंथांमोना मोसौ फिसिगोन होननानै बुंदोंमोन दा मोसौआथ' नोंथांमोननिनाव थाखागोन जानो हागौ मासेयानो जा मानैयानो जा नोंथांमोननियाव दङ जानो हागौ दा जेखायानो जाया मानो नोंथाङा बे मोसौजों मा बुंनायाबो मट'सो सोलायलांबाय मोसौजों लोगोसे नोंथांमोना फट' लानानै साफायनानै हरबाय जानो हागौ आरो जायफोर नोंथांमोना साफायना हरनो मोनथ'वाखै नोंथांमोनसिम थांथ'वाखैबो जानो हागौ एसे उनाव नोंथांमोना साफायनानै हरनो मोनखागोनखा दा बियो मानि थाखाय नैबे 25,000 फैसानि थाखाय आरो सोरबा नोंथांमोना बेखौ आंनिसिम सोंहरनायखाय आं बेखौबो बुंहरनो सानबाय जेनेबा आंथ' बिजनेस लेटाराव बेबादि बुंदोंमोन आङो दाउ फिसिगोन होननानै आं बेबादि बुंदोंमोन नाथायबा दाउआनो जोंहा गैयामोन दा बिनिफ्राय आङो दाउनि जायगायाव बेलेग बुस्थुजों आङो साफायनानै हरबाय दा बेबादिबा प्रब्लेम जागोन नामा जेबो प्रब्लेम जाया नोंथांमोननिसिम चिफ मिनिस्टार बिथाङा बेखौ बुंखादोंमोन जेनेबा नोङो न'आव माबा मोनसे बिजनेस सोरबा मावदोंबाबो बेहाय नोङो बे 10,000 फैसाखौ बाहायनो हायो दा बेखौ नोंथांमोना साफायना हरबानो जाबाय जेनेबा आं बेहाय बाहायबाय होननानै दा सोरबा जेनेबा बुंदोंमोन सोरबा अमा फिसिगोन होननानै नाथायबा अमायानो न'आव गैला अब्लाबो नोंथांमोना मालायनि अमाजोंबाबो साफायना हरनायखौ आङो दायो नुनो मोननाय जादों दा बेनिखायनो नोंथांमोनाबो दायो सोरबा साफायनानै हरनो मोनाखैबा नोंथांमोना मालायनि अमाजोंबाबो साफायना हरनो हागोन जेबो बेहाय नङा आरो बांद्राय न' हाबदों आं बेखौबो बुंनो थाङाखै माने बेबादि इसेबां हाबद्रायाखैबो आरो दा जिखियानो जाया मानो नोंथांमोना जेनेबा 10,000 फैसाखौ नों जिखिनि जाया खामानियावनो बाहाया मानो नोङो बिजनेसावनो जा मैगं फाननाय बायदिसिनायावनो जाया मानो दखान होनायावनो जाया मानो बायदि नोङो फिसिनायावनो जाया मानो जिखिनि जाया नों मा बुस्थुखौ बायदों नोङो बेजों आं खामानि मावनानै जागोन होननानै दा बेखौ नोंथांमोना साफायना हरबानो जाबाय एबा जेराव नोङो बाहायदों बेजों नोंथाङा साफायना हरबानो जाबाय बेखौ नोंथांमोना टेनसन लानांगौनि गोनांथि गैया जेनेबा उल्थां फाल्थां जाबाबो जेबो नङा नोङो जेनेबा बुंदोंमोन मोसौ नोङो फिसिगोन होननानै नाथायबा मोसौआ बायसान्स बोरैबा गैला फानहरजोब्बाय न'आव मोसौआनो गैफ्लांला जेब्ला एप्लाइ खालामदोंमोन बै समाव बारा बुजियासै माबा होनांगौ माखौबा होफ्लांबाय दा बेबादि जायो नालाय जेनेबा बेबादि मोसौआ गैयाबाबो नोंथांमोना मोसौनि जायगायाव बेलेगाव जुदि नोङो फैसाखौ बाहायबायबा 10,000 फैसाखौ मोसौ फिसिनो होनदोंमोन मोसौ नोङो बाहायासै नोङो अमा फिसिबाय दा बे अमाजोंनो नोङो माबा साफायनानै हरबानो जाबाय आरो जेबो नोंथांमोना बेखौ टेनसन लानांगौनि गोनांथि गैया नोंथांमोना नैबे 25,000 फैसाखौ मोननो हागोन नाथायबा नोंथांमोननिसिम आं दायो बेखौसो बुंहरनो सानदों जेनेबा चिफ मिनिस्टार बिथाङा नोंथांमोननिसिम रादाय होदोंमोन नालाय जायफोर नोंथांमोना 10,000 फैसा मोननो हाबाय दा नोंथांमोननिसिम 25,000 फैसाखौ होगोन होननानै नाथायबा बे 25,000 फैसानि बिथोराव 50%खौ नोंथांमोना रिटार्न खालामफिननांगोन होननानै एबा 25% नैबे 25,000नि जायगायाव 12,500 फैसाखौ नोंथांमोना हरफिननांगोन बेबादि होनानै नोंथांमोननिसिम सिगाङाव बुङाखै होनबा 12,500 फैसाखौल'सो नोंथांमोना हरफिननो नाङा 25,000 दा बेबादि होननानै नोंथांमोननिसिम रादाय होदोंमोन दा बे इलेक्सननि रिजाल्ट मोनखांनायनि उनाव जेब्ला गोदान सरकार जागोन आरो दायो जेबादि नुनो मोनदों जेनेबा हिमन्त बिश्व शर्मा बिथांनि दैदेननाय सरकारखौनो जोंनि नैबे आसामाव फैफिनगोन बायदि मोनलायलांदों दा जिखियानो जाया मानो जेनेबा बायसान्सआव हमनानै लाबाय हिमन्त बिश्व शर्मा बिथांनि जोंनि नैबे आसामाव सरकारा फैफिनोबा दा नोंथांमोना नैबे 25,000 फैसाखौ नोंथांमोना 25,000 फैसानि माबायाव बे आधा फैसा माने 12,500 फैसाखौ नोंथांमोना हरफिननांगौ जायाबो जानो हागौ दा बिनि बागै बिथांमोना मोजां क्लियारिफिकेसन होआखै जुदि नोंथांमोना हरफिननांगौबाबो नैबे 12,500 फैसाखौ 25,000नि बिथोराव दा बेखौ नोंथांमोना इन्ट्रेस्ट रेट गैयालासिनोबो नोंथांमोना हरफिननांगोन बादि आरो दा बेबादि आरो इन्ट्रेस्टथ' नोंथांमोननिसिम लानाय नङा फ्रि इन्ट्रेस्ट रेट जेनेबा नोंथांमोना एसे बेखौ हरफिननांगोन जानो हागौ नङाबा हरफिननाङाबो जानो हागौ दायो बे मोनसे आपडेट ओंखारना फैदों दा अब्लाबो बिथांमोना सरकारा मोजाङै क्लियारिफिकेसन होआखै जेनेबा इलेक्सननि
मेनिफेस्टो एबा नोंथांमोननिसिमथ' रादाय होदों 25,000 फैसाखौ होगोन होननानै अब्लाबो बिथांमोना माने मोजाङै बेखौ दायो कनफार्मेशनखौ होआखै जे बिथांमोना सिगाङाव जा खोथा बुंदोंमोन 12,500 फैसाखौ नोंथांमोना हरफिननांगोन 12,500 फैसाखौ नोंथांमोना हरफिननो सिगाङाव बेबायदि बुंदोंमोन आधाखौ नोंथांमोना मोनगोन आधाखौ नोंथांमोना हरफिननांगोन बेबायदि बुंदोंमोन दा बेखौ बिथांमोना दायो लागोन ना लाला बेखौ बिथांमोना मोजाङै बुंफेराखै जेनेबा आधा फैसाखौ बिथांमोना लांफिनगोन ना लांफिनला दा बेखौ बिथांमोना बुङाखै जेब्ला 25,000 फैसाखौ होगोन दा बे एसे साननो गोनां बाथ्रा दायो जानानै दङ दा जिखियानो जाया मानो नोंथांमोना 25,000 फैसाखौथ' मोननो हागोन देग्लाय बोसोराव नोंथांमोननिसिम बे फैसाखौ होआबो जानो हागौ दै दाथ' नोंथांमोननिसिम जेनेबा फट' बायदिसिना नोंथांमोननिसिम लांफैदों जानो हागौ गोबां नोंथांमोना बेखौ सोंहरदों 25,000 फैसाखौ जोङो मोनथारसिगोन नामा होननानै नाथायबा बेबादि नङा जेनेबा फट'थ' दा साफायै फैदों दा बिनि उनावनो सरकारा फैनायनि उनावनो आरो सरकारा बेलेग जायोबाथ' आरो बेलेग जागोन जेनेबा बायसान्स हमनानै लाबाय जेनेबा बिजेपि दोलोनि दैदेननाय सरकारा जोंनि बे आसामाव फैफिनबाबो नोंथांमोननिसिम एप्लाइ खालामलायनाय बायदि नोंथांमोननिसिम प्रसेस खालामगोन दा बेखौ नोंथांमोना इजि लानो नाङा जेरै नोंथांमोना 10,000 फैसानि थाखायनोथ' नोंथांमोना दंफां गिबियावनो गायनांबाय बिनिफ्राय सेल्फ हेल्प ग्रुपनि मेम्बारफोराल'सो मोनदों नोंथांमोना बेखौथ' मिथिखादों एप्लाइ खालामनांबाय नोंथांमोना फर्मजों लोगोसे बायदि नोंथांमोना होनांबाय संकल्प पत्र माबा नोंथांमोना लिरना होनांदों आरो गथ'आबो साब्रै ना साब्रैसिमाल'सो मोननो हायो बेबादि जालायलांबाय जेनेरेलफ्राथ' साथामसिमल' मोनदां दा बेबादि खालामना होदों दा बेनिखायनो एबारावबो थिग बेबादिनो जेनेबा हमना लाबाय नोंथांमोननि 10,000 फैसा मोननाय समाव नोंथांमोना जेनेबा गथ'आ साब्रैसिमल' दंमोनबा नोंथांमोना मोननो हायोमोन एसटिफोरा 10,000 फैसाखौ दा साबा जाबायबा न'खराव गथ'फ्रा दा अब्ला बोरै मोननो बेबो मोनसे बाथ्रा जालायबाय जायफोर जेनेरेलफोर बिथांमोना साथामसिमल' गथ' थानायफ्रा मोननो हायोमोन नैबे 10,000 फैसाखौ 25,000 फैसानि थाखाय एप्लाइ जालायगोन दा बेवहायबो नोंथांमोननिसिम सोंलायगोन नोंथांनि न'खराव गथ'फ्रा खैजन दङ होननानै नोंथाङा गथ'फ्रा खैजन दङ होननानै दा बेहाय नोंना साब्रै जाना फैबानोथ' जेनेरेलफोरनाबो दा बेहाय गैलालाय जेनेरेल केटेगरिफोरनिखौसो आं बुंहरदों जोंनि एसटिफोरनिया साब्रैसिमा एप्लाइ खालामनो हायो दा बेनिखायनो साब्रैनि जेनेबा एप्लाइ खालामनाय 10,000 फैसानि एप्लाइ खालामनाय समावथ' जेनेबा साब्रैया दंमोन ग्रोबनो बिनिफ्राय साबा जाबायबा एप्लाइ खालामनो हाला बेबादि जालायगोन आरो दा जायफोर सानै साथाम जोंहाथ' आरामसे टेनसन गैया एप्लाइ खालामना नोंथांमोना मोननो हागोन दा बेनिखायनो बे जोबोर खामानि जोंहा जाखागोनखा नोंथांमोना इजियैनो 25,000 फैसाखौ मोननो हागोन बेखौ नोंथांमोना सानो नाङा आं बेखौ नोंथांमोननिसिम दायो नैबे भिडिअनि गेजेरजों बुंहरनाय जाबाय दा नोंथांमोना बे भिडिअनि गेजेरजों माखासे क्लियारिफिकेसनखौ नोंथांमोना मोननो हाबाय जानो हागौ गोबां नोंथांमोना सोंहरबाय थादोंमोन जेनेबा फट' साफायनाय बायदिसिनानि बागै नोंथांमोना टेनसन लानो नाङा बे फट' साफायनाया ओरैनो मोनसे दायो नमुना बादि साफायफैनायसो जादों एसे उनाव आरोबाव जोंहा गोबां खामानि दंबावो नैबे 25,000 फैसानि थाखाय दा बेखिनियानोमोन आरो बिनिफ्राय जायफोर नोंथांमोना 10,000 फैसाखौ मोननो हायाखै दाख्लै बावै सेल्फ हेल्प ग्रुपनि मेम्बारफ्रा सोरबा मोनाखै होननानै बेखौ आं मिथिना मोननाय जादों आरो नोंथांमोनाबो गोबां कमप्लेन होदों जेनेबा ग्रुपनि गासैबो मेम्बारफ्रा मोनजोब्बाय सोरबा सासे सानैया थाबाय ग्रुपआव दा बेबादि जादों दा बेनिखायनो जायफोर मोनाखै नोंथांमोनाथ' जोबोद दुखु मोनगोन जेनेबा ग्रुपआव गासैबो मोनजोब्बाय आंहा बोरै मोनासै बेबायदि नोंथांमोना जाया होमबा दा बेनिखायनो 10,000 फैसाखौ नोंथांमोना मोनगोन जायफोर नोंथांमोना 10,000 फैसाखौ दाखालि मोननो हायासै नोंथांमोना 10,000 फैसाखौ मोननो हागोन नोंथांमोना जेबो टेनसन लानांगौनि गोनांथि गैया नोंथांमोना नायबाल' थाबानो जाबाय एसे उनाव नोंथांमोना मोननो हागोन सरकारा जोंनि नैबे आसामाव फैफिनबानो माने नैबे हिमन्त बिश्व शर्मा बिथांनि सरकारा जुदि फैफिनबानो नोंथांमोना मोननो हागोन 10,000 फैसाखौ जायफोर नोंथांमोना मोनाखै दा बेखौ आं नोंथांमोननिसिम बे भिडिअनि गेजेरजों खोन्थाहरनाय जाबाय दा बेखिनियावनो नोंथांमोना दानिया माबाफोर सोंनांगौ दङबा भिडिअखौ बक्सआव नोंथांमोना कमेन्ट खालामना खोन्थाहरबानो जाबाय आरो बे भिडिअखौ नोंथांमोना गासैबो मानसिफोरनो शेयार खालामना होबानो जाबाय दा बेखिनियानोमोन गोजोन्थों